गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। बिराद गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों मा होनो बिदि रायलायैया। थ' लाइभबो थांथाराखै आं दामानि बानानै मोखांफोराबो जोब्बाय बन्द' सम दारिबो गबाय नै खुनुरुखुमनि हेलुसेसे खानायाथ' सिना मोनाखै। जिखुनु बेफोरखौ बारदो दिनै बे भिडिअ बानायनाया जाहैबाय आं गोबां मानसिनि कमेन्ट फैनायखौ नुयो। सोरबा कमेन्ट हरनाय जायो रिप्लाइखौ आरो सोरबा हरनाय जाया। थ' सोरबा जाय रिप्लाइ हरजाया गाज्रि मोननो खोमा आन्दासाव नङा होमबा। थ' आं हरनो हायिया जाहैबाय जे आं गोबां बिजि थायो। थ' बेनिखायनो सोरनिखौबा नायजायो सोरनिखौबा नायजाया जायो आरोना बेबायदिनो। थ' दिनै नायनोसै सोर सोर मा कमेन्ट हरदों नोंथांमोनजों सेयार खालामनोसै ना होमबा। थ' चलो थ' नायदिनि कमेन्टखौ सोर मा हरदों। आङो दा कमेन्टखौ माबानिखौ नायगोन आरो ना बिजि रांखिनिनिखौ आगोलनिनो जा गोबाव जाबाय दा टटेल बिनि भिउसआ 5 लाख बेसिबांबा जाबाय आरो ना। आरो नोंथांमोननि अननायाव दिनै 21K साबसक्राइबार जाना फैबाय। दिनै 22K जानो हागौ आरो ना। जिखुनु हक नायदिनि कमेन्टखौ सोर सोर मा हरदों। फार्स्टआवनो दङ सानजित ब्रह्मनो बिथाङा लिरदों नोंनि भिडिअ'खौ नायजोबखायो आं ब्र' जोबोद मोजां जायोनो। थ' थेंक इउ नोंथांमोना बिदिनो नायबाय था आरो इसिबां हायो सेयार खालाम। मानो होनब्ला गावजों गाव बिदि बर'जों बर' बा माबा मोनसे सापर्ट होलायबासो जोंबो जौगागोन आरो बर'नि जि माखासे राव हारिमु बेफोरबो जौगागोन आरो ना होमबा। थ' आरो सोर हरबावदों कलनेल मुसाहारिनो कलनेल सोरबा बेबा बिथाङा लिरदों साउन्ड कुवालिटिखौ इमप्रुभ खालाम नांबावगौबा माने थ' बेनि बागै आं बुंगोन साउन्डखौ बयबो बुङो आंनिखौ थ' गोबाङानो हेडफन गाननानै नायो जानांगौ। थ' आंना जि माखासे भिडिअ नोंसोर हेडफन गानालासे नाय अब्ला बांसिन क्लियार खोनागोन आंनि भिडिअखौ। ओमफ्राय जाय हेडफन गानना खोनासङो बे एसे खमनि खोनायो आरो। दा साउन्डआ माने डाबिंबो लानाय जायाना आंनिया बांसिन मानो होनोब्ला टाइम मोना डाबिंआव आङो आरो डाबिं लायोबाना बै रियेलाव जिबायदि एक्टिं खालामदों जिबायदि आवाज ओंखारदों बेबायदि फैनो नागिरा आरोना। थ' बेनिखायनो आं बांसिन डाबिं लानाय जाया। थ' जिखुनु हक मोजां खालामनो नाजागोन आरो ना। थ' नेक्स्ट कमेन्ट मा नाम बे कृतिका नार्जारि हिन्जाव खोमा। ओइ आदा माथो बिरिखौ बेखौल' लायो फुरा दमखौनो होदोना मा होननाय जाखो आं बुजियासै। मा होननाय जादोंथाय आं मिथिला इनिखौ मा होननाय जाखो। आरो बेनो लिरबावदों कृतियानो लिरबावदों रोंगौलै नों आदा आंखौबो लाफादोरानो कृतिका नार्जारिया। आदसा फैबानो जाबाय कन्टेक्ट लाबानो जाबाय। आंथ' एनिटाइम मा होनो निउ आर्टिस्ट नागिरखायो माने जाय फिल्म लाइन बा एक्टिं लाइनाव गोसो दं जाय चान्स मोनाखै आं चान्स होखायो माने लाफायो आरो ना। जुदि न'खरा प्रब्लेम गैयाबा आरो ना बयफ्रेन्डफोर दंबा बा गार्लफ्रेन्डफोर दंबा बिसोर जेबो प्रब्लेम जायाबा निस्सय आंजों फैनानै गाफैनो हायो आं लाखायो जुदि नोंसोर एक्टिं लाइनाव गोसो दंब्ला बा माबायाव गोसो दंब्ला आरो ना। थ' नायबावदो नि सोर मा लिरदों डेमि टेकनिकेल आदा नोंखौ आंनि फारसे हाजासे सापर्ट खालामगोन आदा सिन्था दाखालाम नों ना साबसक्राइबफोरा केआव थांबाय आदा अनोब्ला आंखौबो एसे सापर्ट खालामब्रा आदा मा लिरबावदों बियो आदा अरांखौ सापर्ट खालामब्रा आदा नोंनि इउटुब चेनेलखौ आं बेया टेकनिकेलनि सोमोन्दैल' होयो आंनि चेनेलनि मुङा डेमि टेकनिकेल आरोना। अके सापर्ट होलायनायाथ' गावजों गाव होलायखानांगोन होखायो आं बयखौबो। दा नायबावदोनि सोरबा एके बड' स्टुडिअ'नो मा लिरदों 2007 आवबा थाबायनो रोंनायल'मोन बे गथ'आ बोरै जाखो मिस्टेक जाबाय हले बे 2007
17खौ 2007 बुंनाया जोबोद मिस्टेक जाबाय। मा 2017 बावथ' 2017 बुंनाय जेबो फाट गैयाथ'। नोंथाङा एसे मिस्टेक जाबाय खोमा। गोजोन गयारि मजा जादोंलै बाहायनो थेंक इउ ब्र'। आरो मायो मिथिसार बसुमतारी एसेबां गोबावनि उनाव दिनैसो आदा निउ दिनैसो नुमारबाय आदा आदसा निउ दिनैसो नुबाय आदा गोदान माने मा होननांगौ बानायबाय थानो हायाना बयहाबो बिजि थायो माखासे पार्सनेल खामानि थायोना होमबा स' बेफोरनि थाखायनो जों थाब भिडिअ बानायनो हाया आरोना आरो दाथ' लकडाउनबो बानायनोथ' हाखाया जेराव थांनो हाया ससे थांबा पुलिसफोरजों होजानो गिनांगौ आरो जिबायदि सन्देरखायो बेरामा ना होमबा ओमफ्राय गोजोन ब्रह्मनो मोजां भिडिअ खालामनांगोन मोजां जादों नोंसिनि भिडिअआ बाय थेंक इउ ब्र'। मा लिरहरदों सोर बे माधु मुसाहारि नोंसोर सानैया जा समायखायोहाय बिसि फिसाय लानो बेखौ लादो नोङो सोरखौ समायनाखौ स' बेफोर माबा मोनसे जागोन जुदि नैहाय लिरनाय दङ मोनगोन लिरनाय गैयाबाथ' मोना हय जोंहानि बयफ्रेन्डबो दंखायो खोमा आं सोंफेरा जिखुनु खाफालाव दंबा मोनगोन दे हाबाफोराव लिंहरगोन देनां LSUनो सोरथाय मिथिया आङो भिडिअखौ एसे गोलावद्राय मोनबाय आं बाट आइ लाइक इउर भिडिअ थेंक इउ ब्र' माने मा गोलाव माने हायोब्ला गोलावखौनो बानायखानांगौ सर्ट बानायद्रायबा माने गोबाङानो इन्ट्रेस्ट मोना ना थ' बेनिखायनो आरोना खरना नार्जारि खरना सोरबा खरना मोजां जादों आदा नाथाय बे नोंसोर सिगां रायलायनाय स्टेपफोरा थाब दरसा खालामबा मोजां जागौमोन गोबावद्राय जादों बांद्राय गोबावबा एसे नायनो बायोना आदा आदसा माने बे जाहैबाय इडिटिं खालामनायजोंसो खोथा ना होमबा बेफोरो थ' नेक्स्ट टाइम माबानो नाजागोन आरोना मोजां खालामनो नाजागोन ओमफ्राय सोर मा लिरबावदों हादरसा बसुमतारी पार्ट 2बो खालामना हो आदा नायनो मोजां नुदों पार्ट 2आथ' खालामखाबाय दाख्लै नागारबाय पार्ट 2खौ नायनो हागोन निपु बर' मोजां जादोंलै आदा केरि अन थेंक इउ गोबां कमेन्ट दङ नायख'लायनोसो हाया थ' बिराद कमेन्ट फैयो बिदिनो बिराद बुरजा कमेन्ट फैयोना थ' बेनिखायनो सोरबा हरख'नो हाया आरोना बावनो सोरबा गाज्रि मोनलायो आरोना मानसिफ्रा हेट खालामो सुखुवा आरो बिदिनोसै आंनाव गोबां मानसिफ्रा बेड कमेन्ट हरोनो आंनि सिगाङाव आंनि जि माखासे कमेन्ट नायोना बिसोर बुङो थ' आंनाव जाखांफैया मानो होनब्ला आं दिनै खिन्थाना लागोन मानो मोनसे कमेन्ट सोरबा हरोब्ला बे कमेन्टआ आं नुग्रोआ जाय आंनि कमेन्ट नायबाय थायो मानसि दंखायो बे नायग्रोयो ओमफ्राय बियो अबे कमेन्टखौ दोननांगौ अबे कमेन्टखौ दोननाङा बिनि सायावसो आरोना बे मोजां कमेन्टखौल' दोनो ओमफ्राय जे माखासे मानसिफ्रा बेड कमेन्ट हरो बेखौ दानखायो थ' सोरबा आंनाव बेड कमेन्ट हरोब्ला मानसिया नुगोन मागोन सानोब्ला बे नों जाम्बासो जागोन आरोना आं माब्लाबाबो बे कमेन्टखौ आं नुवानो मानो होनब्ला आंनि कमेन्टखौ दस्रायासो नायग्रोखायो सिगां मानसि दंखायो आंना कमेन्ट नायग्रा आं पार्सनेल नाया दिनैसो नायदों आङो थ' बाद होदो बेखौ सोरबा सैनाय सोरबा सैयि हेट खालामग्राबो थाखायोना होमबा थ' बेफोरखौ लानानैथ' जेबो मुलाम्फा गैया थ' नायबावदो नोंसोरसो मा हरदों जोंहात मुसाहारिनो बिथाङा लिरदों आदा पाबजि गेलेनायनि बुरैजों रायजानायनिबो मोनसे भिडिअ बानाय आदा आं नेगोन आदसा थिग खोथाखौ बुंदों बेखौ आं माबा मोनसे सानगोन दे स्क्रिप्टखौ आरोना जागोन निस्सय जागोन बेखौ आं मालाबा समाव बानायनो नाजागोन आरो दङ फादोम बर' जोबोद मोजां जादों नाथाय बबेयावबा मिउजिक
बारा जादों रावखौबो खोनायाखै आदा आच्छा दे नेक्स्टआव आं मोजां खालामनो नाजागोन आरो ना आरो नायबावनो सोर सोर मा लिरदों मन्दिरा मुसाहारि आदामोन सेंग्राफोराबो बर' सिख्लाफोरखौ नायसनला बेलेग जाथिनि सिख्लाफोरखौसो नायो बेलेग जाथिनि सिख्लाफोरखौसो नायो बर' सिख्लाफ्राबो आग्लायनानै दं थ' बे मोनसे खोथा बुंगोन दा आंखौबो हेट खालामनो हागौ सोरबा सोरबा आरोना थ' बिथाङा मा बुंदों मा रोंगौ मा माखौ थ' आं बुंगोन जोंनि बर' सिख्ला बा बर' हिन्जाव थ' बांसिन नुगोन जोंनि बर' सिख्लाफोरखौ नाय आरो गुबुननिखौ नाय गुबुननिया प्रपस खालामबानो साइज दं साइज गैया बेसे माजों बेसे मा बेखौ बाइक दं कार दं बेखौ नाया मिथिबायना डाइरेक्ट आं बुंखायो मा खसम बिमाबो बेखौ नाया जेरै जों फारौ जाग्राफोरनिखौनो साइकेल बोराय थाबाबो गोसोथोयो मोखां आराम जाबाबो गोसोथोयो सुदेमपुरि पार्क माबाफोर जोंनियाथ' बिजनिया जेनेबा बेफोरबायदि पार्क फिसा फिसौ बेरायनानै थाइबानि साना मटर बायलायनानै जायो जोंनिखौ नाय बर'निया मा केटिएम गैयाबा आं नोंखौ गोसोथोहाय आं नोंखौ लाया डिसलार गैयाबा आं नोंखौ लाया नोंनाव जुदि बिदि थायो होमबासो आंखौ प्रपस खालाम बिदि होनग्रा दङ जोंना आरो जानायफ्रावथ' गिदिर गिदिर रेस्टुरेन्टआव रिसार्च सोना हरनांगौ बिदिनो बार्थडे पार्टि खुंना होनांगौ आरे भाइ नोंनिसो बार्थडे बे हौवाया मानो खुंना होनांगौ बेबोथ' गावनि बिमा बिफानिफ्रायसो जागासिनो ना होमबा नोंना नङा थ' एसे साननांगौ आरो ना थ' जोंनि बर' सिख्लाफोर आरो दस्रा सिख्लाफोरनि गेजेराव अनेक डिफारेन्स दं नाथाय जोंनिया मोजांबाथाय बुहुत मोजां जायो ओमफ्राय जाय फाल्थुबाथाय फाल्थु आरो ना थ' गोबाङानो आंखौ हेट खालामनो हागौ आइ डन्ट केयार सोर आंखौ हेट खालामा जि रियेल फाइ जि नुगासिनो दा बेखौसो बुंदों ना होमबा थ' बारदो बेखौ बारा जाबाय खोमा ना जिखुनु हक नायबावदोनि सोर सोर मा होनो दुलुराज बसुमतारी मार्बल बुन्दु रांखिनि हिन्जावजों बुजानाया सायाखै नामा बुन्दु नाइस नुदों दे मोजां जादों बुजानायाथ' साखागोन भाइ एसेयालाय ना होमबा थ' बेरेमोदै बे गंगाजल लोंबानो सागायो जेबो नङा ओमफ्राय गोगोम ब्रह्म बिथाङा लिरदों दानि सिख्लाफोरा दख'ना गाननांगौबा हौवाफ्राबो गामसा गाननांगौ आच्छा बेहाय आं मोनसे खोथा बुंगोन थ' जों फेसबुक वाट्सएप बा बायदि बायदियाव नुयोदे सिख्लाफोराल' दख'ना गाननांगौ जेरावखि थाङा दख'ना गाननांगौ होनबाय थायोना होमबा थ' अके गाननांगौ दे हारिनि नामखौ लाखिनांगौ थ' बिसोरबो माने गाननो लुबैयोब्रा लंपेन्ट बा जिन्स गाननो लुबैयो बिसोरबोथ' नांगौ समाव दख'नाखौ गानो ना होमबाथ' एथबां बुंद्रायनो नाङा आरोना सोरबा एक्ट्रिसफोरखौनो होन बा सोरबा जेनेबा नर्मेल मानसि आरोना जेनेबा अहायबा थांबाय फटक लाबाय बर' दख'ना गानना फटक लायाखै दाय जायो आरे भाइ हौवाफोराबोथ' गोबां जायगा बेरायो एक्टर एक्ट्रिस दा नाथाय बिसोरथ' गामसा गाननानै फटक लायाना भाइ ना होमबा जिन्स लंपेन्ट गाननानैलाय हौवाफोरखौ मानसि जेबो बुङा थ' हिनजावफ्राबो माने दानि जुगावथ' मदार्न जुग ना भाइ हिनजावफोरखौ बुंना मा लाब दखानदारफोरखौ बादा हो जे बर' सिख्लाफोरनो लंपेन्ट फाननाङा मा फाननाङा होननानै मा होनो दखानदारखौ बादा होग्रो अब्लासो बिसोरबो गाननाय नङा दख'नाखौनो गानगोन ना होमबा थ' एथबां बुंद्रायनोबो नाङा आरोना गानथारि नङाना गानोथ' समाव गानोथ' ना होमबा थ' गानथाराबाथाय बुंनो हायो आरोना नोंसोर बर'फोरा दख'ना गानला होनना बुंथारनो हायो नाथाय गानोना समावथ' गानोना थ' एथबां बुंद्रायनो नाङा आरोना थ' बेखौ बाद होदो नायबावदोनि कमेन्टफोरखौ ना होमबा नेरसोन दैमारि इदिटआ बारा मोजां जायासै आरो बहाबा भइसखौ मोजां खोनायाखै एसे मोजां खालामनो नाजाबाव ब्र'मोन बेहाय बुंगोन आं एथबां प्रफेसनेल इदिट खालामग्रा नङा आरोना बहायबा कर्स लानानै फैनाय मानाय बिदि आं नङा माने माखासे जोंनि जि सिनियरफोर दं आं बिसोरनिफ्राय नुनानै सोलोंनायसो इदिटखौ ना होमबा थ' बेनिखायनो एफा एनै मिस्टेक जाखायो लासै लासैसो रोंलाङो ना मानसिया थ' दाथ' एसे साबसिननिफ्राय हामसिन जाबोगासिनो मानसिफ्रा बुङो थ' बिदिनो लासैनो मोजां जालांगोन आरोना नायबावनो सोर सोर मा कमेन्ट हरदों नबकान्त नार्जारि बर' सेंग्राफ्रा थगायसुला जानायखायनो आजिखालि बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राखौ सैला थ' बर' सेंग्राफ्राथ' भाइ थगायसुला माने आं थगायसुलाखौ बुंनाय नङा थगायसुलाद्रायथ' नङा नोंनाया थ' लोंला जाला बेरायलाबायनाया एसे
बांसिन आरोना फेसबुकफोराव सिख्लाफोरजों प्लाटिं खालामनाय ना मा होनो इंलिसनि बैयो एदावनाय आंथ' बारा इंलिस रोङा जाहैबाय जाम्बा मानसि जिखुनु बिदियासो बांसिन आरोना थगायग्राथ' नङा नाथाय सोरबा बर'आ सोरखौबा गोसोथोबाथाय गोसोथारो आरोना बर' सेंग्राफ्रा बेबायदि लालाय गारलाय नङा आरोना फाय दा नायदिनि माबानि एबार नेक्स्ट कमेन्टआ मा नाम प्रबिन मुसाहारि भेरि भेरि नाइस जब सारजि आसा खालामनाय थाबाय बर' हारिया जै जाथों बर' रावा बुहुमाव अरायबो गेवलांना थाबाय थाथों जै बड'लेण्डनि जै बर' हारिनि गड ब्लेस इउ गाइस जोंनि जायगायाव लांबाथाय नायथारगोन आं समखौ नेनानै थाबाय आदसा थेंक इउ ब्र आसा खालामो बर'जों बर' बयबो मिलायलायना थागोन आरो जौगागोन आरोना नङा होमबा जिखुनु बेनोसै थ' नेक्स्ट कमेन्ट नायनोसै मा लिरबावदों आसित गयारिया मा लिरदों भिडिअ'आ एसे मोजां जादों नायनो आरो बेबादिनो आरो बानायबाव नाथाय रावखौ एबा लेंगुवेजखौ हारसाखौ दाबाहाय रावखौ बाहायोबा हाजासे बर'नि सोदोबखौला ने नै थाम आरे भाई बर' भिडिअ'लाय बर' रावसो लाखागोन ना सोर फाग्ला हारसानिखौ लानांगौ फाग्ला बिदि जायोलै सोरनि दंबावो मा सोरनि हरदों आयौ नायख'लायनाया बिराद भिडिअ फैयो सासे मा लिरदों बिलिफां बसुमतारी मा लिरदों फन रायलायनाया मिलायाखै नेक्स्टआव जाहाथे मोजाङै मिलायो बाट आइ लाइक इउर भिडिअ फन रायलायनाया मिलायाखै बाट आइ लाइक इउर भिडिअ ना थ' आं होनखाबाय बै समाव आं एथबां इडिटिं रोङामोन मालायनिफ्राय नायनानै सोलोंनायमोन थ' बेनिखायनो एसे एनै मिस्टेकआथ' जाखागोनानो नङा होमबा थ' बेखिनियानो आरो गोबां मा होनो गोबां कमेन्टस दंबावो थ' नायख'जोबनो हाला टाइमाबो मा होनो बुहुत गोलाव जाबाय दा नोंसोरबो बरिं मोनगोन जेबो मा गैया मानो नायनो होननानै ना होमबा थ' बयबो मोजां थालायदो बोथोराथ' गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो होमबा हाजासे बेसेबां हायो न'आवनो था आरो बेबायदिनो सापर्ट होबाय थादो बयबो लासै लासैनो भिडिअ'आबो फैबाय थागोन साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजागोन मोजांसिन खालामनो नाजागोन जेला लकडाउन खुलियो अब्लानो बानायबाय थागोन आरो नोंथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां मा होनो अननाय होबाय थागोन नोंथांमोननोबो आरो नोंथांमोनहाबो जोंनो अननाय होबाय था बेखिनि आरोना